आं दिनै सानामु जुंमांखा मते हायि राजाना तो जत हामजायो आंनिया जतनो हामजागौ किन्तु राजानि जे बेदेक दंनाय रक बरकसि दै दुलना रोंगिया माने कुनु सुबिदा निबारि कुनु गरै तिप्रासा होनो आबो जतनो हामजागौ तिप्रासानो बाहाके दै दुलनाय बाहाके सुबा सुरुनाय अबनो कुनु जाफानो नुगिया अबनि बागै आं दिनै राजानि बेदेक बुफ्रा दंमानि आं दिनै दामारिगो दिनै प्रणब तिप्रानो हामजागै बिनि थानि आं जयन फायखा निनबुमु आनि बुमु सन्दाराम देबरमा बजागा मो इंद्र कुमार पारा हामबाय मेडे पार्सनो आं बीजेपी नि इंगिने दिनै आईपीएफटी बानारमानि आं 2017 सिम बीजेपी खायफैमनि दाउसा गरतुइ न खायतमनि दिसा जे थानायो माने ताम हनाय असै बसर खायतमनि से सिनियरावनो सांनां जाहाय मोहायंगो ए मोहेरावनो पदर परवान सुगने एता आईपीएफटी जॉइन खायगा सिनि आईपीएफटी केलेन्डार न जों कपलाय खायना बागै जों जतनो फाइथिनि फायगा यांखौ तिप्रा मथनि बबो कायसा तिप्रा मथ खायतमने कुनु सुबा सुमाया हाया हने बतिनि सिनि आईपीएफटी जॉइन खायगा बीजेपी पार्टी ताम पदो तंगमनि बीजेपी पार्टी आं एमने कुनु पारानि तिसा लिटार दङ ताई आमनि सिगाङाव त मो तंमनि क्रिस्ता परमरगो दङ दाबुक त आरन करिखाबा अमरन ता सबाय पहिला हामबाय सिनि मिडिया फ्रेन्ड न आईपीएफटी निखे तंमा तिमासे सालबारो किन्तु आईपीएफटी नि जॉइनिंग मनि दिन बारिया डेली तिन जॉइनिंग अबश्य जों साइमांखा पसिस नतुन बाजार मालबासान बरो दिस टाइम चेंजिंग नांगौ हनि जों साइमांखा हानि बागैनो तिनि अरो इंद्र कुमार पारा जेन्ता तिसा बिसिना आन्दारो आनो सापर्ट खालायनान बागै आने ताखौ बुखुंनो हिमानो आना हामजागै बरो बीजेपी म थायाखै बरक आनो सापर्ट खायनो बागै फायमान बागै आं बावनो बेलाय हामबाय रगो सिनि मामा संनो अमा केनो जों तिनि बनो आं साकबाय थां आईपीएफटी नि केन्डिडेट रंगै बावनो सिन पार्टी बानारुइ लामसका लामसं जाव फाइ सबायजाक सिनि दा बिशाल देबरन जत सिनुव सिनि आता हलेन सिनो पारानि लिडार सिनि जत तंबायो त जतन हामबाय फैमिली का 7 फैमिली नि 22 भोटार 3 बरो बीजेपी बाय तिब्रम थायाखै बिदि दानका हामबाय।